लाथावनि चेनेला डिलीट जानो हासिगौ एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड जायखौ जों होनो बे भिडिअखौ मेनलि आं लाबोनायनि जाहोन दङ जाहाथे जायफोर गोदान क्रिएटर नोंथांमोनाबो मिथिनानै ला जों गोबां सम नङाब्लाबो सिगांनिफ्राय गुबुननिफ्राय सोलोंनानैबाबो आरो दा गावबो एसे एक्सपिरियेन्स गोबां नुबोबाय इउटुब चेनेला बोरै डिलीट जायो बोरै जानो हाथावथाव मा खालामनायनि ना बेलेगा मेगन सानानै खालामो बेफोरबायदि गोबां सोंलु फैयो जोंनि गेजेरावहाय दा लाथावा दहाय आंनो वाट्सएपआव फोरमायहरदों आं बैनाय लाथाव बेखौ एदावनानै जाय बिनानाव लिलिनि फिसाय बयबो मिथिखायो दा इउटुब चेनेला डिलीट जाहांहां मानो होनब्ला इउटुबाव मोनथाम स्ट्राइक मोनखांनायनि उनाव इउटुब चेनेल मोनसे चेनेला रिमुभ जायो बा डिलीट जायो आरो बे स्ट्राइकखौ सोरै मालाबा जों गाव गावबो खालामनानै लायो गुबुना होलायनाङा दा गोदान इउटुबारफ्रा बेखौ बिसेस करि मोजाङै मिथिनानै लानाया गाहाम बे बोरै जाथावथाव आरो मानो डिलीट जानो हागौ बिथांना जों गोबांथार समावहाय एडभार्टाइज होयो नंगौना नङा गेमिंनि माबा थिन पार्टिनो माबा रामिनो गोबांथार एडभार्टाइज नुनो मोनो जायफोर एडभार्टाइजफोरा थार्ड पार्टि एप्सफोरनिफ्राय जायखौहाय स्ट्रिक्टलि इउटुबा बा गुगोलनि इउटुबा बाहागो बुंखानाय दङ जे थार्ड पार्टि एप्सआ स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड आरो जायखौ इउज खालामबाय थायोब्ला नोंगौ जों मालाबा भिडिअ होयोब्ला आजिखालि ओरैबायदि स्ट्रिक्ट जाबाय नों नेकेड भिडिअ होनो हाया उन्दै गथ'ब्लाबो नों लान्थिबो लन्थंबो होनो हाया इउटुबा बेखौ डाइरेक्ट रिमुभ खालामगोन आरो नों मानियाबा बार बार बे मोनसे भिडिअखौनो आपल'ड खालामबा सोरबा बुजियैया नोंनाव स्ट्राइक बा कमिउनिटि गाइडलाइन नांग्रोगोन मानिथाराबा स्ट्राइक गोलैगोन स्ट्राइक गोलैनायावबो मानियाब्ला चेनेला रिमुभ जाहैनो हागौ दा थिग बेबायदिनो थैबो नुहोनो हाया जोङो गोबांथार समफोराव जोङो गिदिर गिदिर इउटुबारफोरखौबो नुयो ब्लार खालामो गोबाङा जोंनि बर'फोरनि गेजेराव इउटुबारफोर दंसै मोजां खौरां होग्रानिफ्राय लानानै मानानै नाथाय गोबाङानो मिथिया माखासे सिङाव थानाय टार्म्स एन्ड कन्डिसन माखासे प्राइभेसि एन्ड पलिसि मा दङ माने होथाव जागौ होथाव जायै आरो किसुमाना मायाव हेंथा इउटुबा दा बिनि थाखायनो आं बुंनो गोसो जायो जायफ्रा गोदान इउटुबार एडभार्टाइजखौ आं दा होना माने होयोब्ला फैसाबो मोनो बै थार्ड पार्टि एप्सफोरनि जेरै गेमनि देखायो मानि देखायो नाथाय बै गेमखौनो गेलेनानै सोरबा मानसिया लस जायोब्ला मालाबाबो बे नोंनि चेनेलखौथ' नायखाला सोरबा 10,000 20,000 नों फल' खालाम लिंकआव होननानै थ' जोङो मालाबा बुंनांगौ जायो बुङो खायफा मानिया थ' गावबा गाव बेनिफिटनि थाखाय बुंनाया जेबो नङा बुं जाय जेरै मावनो हागौ माव नाथाय साबधान जानाया बेसो होयोब्लाबो थाबनो दानफिन आरो मालाबाथ' अट'मेटिक रिमुभेल रिकुवेस्ट फैयो आरो जायफ्रा दिनैसिमबो स्ट्राइक फैयाखै निस्सय बिसिनाबो फैगोन सानसेब्लाबो मानो होनब्ला स्केन जाबाय थायो इउटुबा स्केन जाबाय थायो जेब्ला डिटेक्ट जायो डाइरेक्टलि नोंनिया माल्टिपल डिटेक्ट जानांगौब्ला चेनेला डाइरेक्ट रिमुभ जागोन डिलीट जागोन जों सासे इउटुबारनिखौ नुखादोंमोन 1 लाख बारनानैबो माबायदि रिमुभ जादों डाइरेक्ट डिलीट दा बेबायदि जायो आरोना बेखायनो गेमिंनि मानि होयोब्ला हो जाय फैसा होयो बिसोरो होग्रा ला बिसिनिफ्राय नाथाय बि केयारफुल होखांनायनि उनावहाय बारा गोबावबो दोननाङा दोनबाय थायोब्ला उनाव बेनो नोंनि प्रहिबिसनबो लाबोनो हागौ जों गोबाङा जोंनियावबो लाख भिउ थांग्राफोर दंसै इउटुबाव नाथाय लाख भिउ थाङोब्लाबो बिथांमोननि इनकामा बिराद खम गोबाङा सानो बिराद खामायबाय सालानो नाथाय बेसाराफोर मालाबा 10,000 12,000 मालाबा 8,000ल' मोनो लाख भिउ थांबाबो मानो होनब्ला जोंनि गोबाङानो मिथिया टार्म्स एन्ड कन्डिसन CPM RPM मा सिङावहाय केवर्डनिफ्राय लानानै टेगफोरनिफ्राय लानानै ओमफ्राय इनक्लुडिं निउ टेक्सेस वर्ड्सफोरनिफ्राय लानानै माब्रै इनक्लुड खालामनांगौ मायाव मा एड खालामनांगौ जों सेटिंफोरखौ मिथिया गोबां सानो आपल'ड खालामबानो जाबाय माबाय नाथाय टार्म्स एन्ड कन्डिसन गोबां दं इउटुबावबो रोंनांगौ जायो जों अब्लासो खम भिउबाबो रेभिनिउआ बारा जागोन RPMआ बारा जागोन CPMआ बारा जागोन जेब्ला नोंना CPM RPMआनो नों जेबो खालामनो रोङाखै डाउनथार अब्ला नोङो हाजार लाख भिउ फै जुदि नोङो 1,000 भिउआवसो थाइसे मोनो बा आथोना मोनो बा माथो मोननो बेलाय 1 लाख भिउबाबो 10 थाखाल' मोनगोन बेयो बा 20 थाखाल' बेफोरबायदि जानायखौ जों नुनो मोनो बा खायफा 1 लाख भिउआवनो खायफाना 200 खायफाना 1000 खायफाना 3-4 हाजार 5,000बो मोननो हागौ
बेफोरबायदि जायफ्रा टेगफोरखौ रोङो बेफोरबायदि टार्म्स एन्ड कन्डिशन दङ थ' बेखायनो साबधान जानाया गाहाम आं बेखौ फोरमायबाय लाथाव ब्रादारा दहाय सोंदोंमोन बिथाङा मस्ट प्रबाबलि एक्सपेक्टेड बायदि गाव जे चेनेल खिथाहरदों एन्टारटेनमेन्ट वर्ल्डब्ला बियो 90 days 90 दिन भिडिअ होनो मोननाय नंला दाख्लै मा समनिफ्राय स्ट्राइक नांदों बे जाहैबाय गेमिंफोरनि होबाबो अट'मेटिक स्ट्राइक जायो बेखायनो गेमिंनि एडभार्टाइजफोर होग्रा टिन पार्टिनो रामिनो माबा माबि बेफोर होग्राया साबधान जानाया गाहाम आरोना जोंनियावहाय जायफोर क्रिएटारफोर जाहाथे मोगा मोगि जानाङा मोजां मोजां चेनेलफ्रानो जुदि रायजोआव अनसायग्राफ्रानो डिलिट जायोब्ला आरो बेखौ बानायफिननो बिराद टाइम नांगौ जायो सहस नङा बेखायनो आं नैबेखौ फोरमायबाय माब्रै मा टाइप खालामोब्ला मा जानांगौ इउटुबाव आरो नोंनि कन्टेन्टआबो खायफा इउटुबाव होनो होयैखौ बार बार आपल'ड खालामबाय थायोब्लाबो नोङो बावबो गावनो स्ट्राइक खालामनानै लानाय जानो हागौ कमिउनिटि गाइडलाइन नांग्रोगोन बिनि उनाव स्ट्राइक आरो ट्रिपल स्ट्राइक जाबाथाय खोनथाम स्ट्राइक नांबाथाय बेलेगाव हरलायनाङा आरो एडभार्टाइसनियाव बिदिनो खोनथाम स्ट्राइक नांबाथाय नोंनि चेनेला गैला बे रिमुभ जाबाय डिलिट जाबाय बेबायदि जायो आरोना आरो लंथं पिक्चारनो मा होनो बुथार जानाय बेफोरखौबो बिराद केयारफुलि होनांगौ जों मालाबा डिटेक्ट जाया खिन्थु मोनसे समाव डिटेक्ट जाथारो स्केन जाफ्लांबायोब्ला इउटुबजों ओमफ्राय बेवहाय नोंनि चेनेला डिलिट जानायनि चान्सेस थायो बे साननो गोनां जेरै देरहासार इस्लारि ब्रादारनियाबो आं नुदोंमोन सिगां जे बुथार जानायनि सिख्ला बिराद बुरजा भिउ थांबायमोन बेयावबो माबा मोनसे फैदों सानदों आं भिडिअ थाम्बनेलाव 1 मिलियननि खाथियाव थांबायमोन बे भिडिअआ थ' डिटेक्ट जाथारो लास्टआवहाय ओमफ्राय खोमदोन ब्रादारनियाव मोनसे थांदों एडभार्टाइज होनायावनो थांदों होननानै आं सानो बेखौबो मानो होनब्ला एडभार्टाइजफ्रावनो बे बांसिन फैयो दा लाथाव ब्रादारनिबो एडभार्टाइजआवनो फैदों बेबायदि आरोना थ' आं दा एसेब्लाबो फोरमायबाय गोदान जाखांफुबोनो नागिरनाय इउटुबारफोरनि थाखाय जायफ्रा गोसो गुदुं मस्ट वेलकाम आरो जायफ्रा गोसो होयो गावबा गाव मटिभ जे जाय जेखौ मावनानै मोजां मोनो बावनो इन्ट्रेस्ट फ्रा थाबानो जाबाय थ' एसेब्लाबो बुजिबाय आं सानो जायफ्रा इउटुब प्लेटफर्मनि बागै मिथिनो लुबैयो थ' बेबायदि जादों थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल